खुलुमबाय दिनै 2 मार्च 2024 सुनिबार गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गीतानगर ओनसोलाव सासे जुलि जाखानाय आइजोखौ लामाजों थांबाय थानाय समाव सोरबा सिनाय मोनि जौ लोंनाय सुबुङा गारि सालायना थांनानै बे आइजोखौ नुनानै लामायाव गारिखौ लाखिनानै लामायावनो आथोनारि जरजबस्ति खालामनो नाजादोंमोन, नाथाय हास्लाबासै। आइजोआ बुंनाय बायदिब्ला इन'भा गारिजों फैनाय गारिया बे जाथायखौ खालामदों आरो बे जाथायनि उनाव आइजोआ नुनमाटि पुलिस पार्टियाव थांनानै पुलिसनो केस होनाय जादों। दा बे जाथायनि सायाव नुनमाटि पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय 2 नं ब्लक हारिरसराव बरहान आली आरो बिनि बिदा शुकुर आलीनि न'आव आरो गलायाव हरखाब कारेन्ट शक जानानै गिथाव बाथाव अर खामदों आरो बे अर खामनाय जाथायाव न' बांफोरा खहा जादों। सिलिंखार जानायजों लोगोसे डकुमेन्ट्सफोराबो सेवहांगार जादों। लोगोसे बे जाथायाव गासै 10 लाख रांसोनि मुवा बेसादा खहा जादों, नाथाय बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायासै। एक्स इन्डिफोरखौ जालाखार बिलाखार खालामनायनि गुबै दायनिगिरिया प्रमद बर'। रन्जन दैमारिनाव जा केस दं, फेरेंगानावबो बे केसआनो दङ। प्रमद बर'आ 1 नाम्बार थगायसुला होननानै मालती रानी ब्रह्मआ बुंदों। नाथाय रन्जन दैमारिनि जे केस, फेरेंगानावबो बे केसआ दङ। पावार गैयै लोगो लोगो फेरेंगाबो थानांगोनबो जुदि नैबे आयेनखौ बिथांमोना क्लियार खालामना लायाबा। रन्जन दैमारि आरो माखासे जेलाव थानायफोरखौ जुदि जोहोलावफोरखौ जुदि बख'नो हायाब्ला गावबो जायाथ'। दिनै गोहो दं होननानै जायखौ नों गाज्रि सोरखौबा खिगौबा, सोरखौबा खांख्राइ, सोरखौबा माबा माबि होननानै बुङोबा जागोन नामा, अफमान होबा जागोन नामा? गावनि बाथ्रा माखौ बुंदों, गाव सोरमोन? बे जुदि नंगुबै एनजिपिब्ला एनजिपिनि बाथ्राखौ सिन्था खालामनांगौमोन। दिनै एनजिपिया जों नुदों बिएलसिफ्रा 6 बोसोरल' आन्दलन खालामनायखाय सेंग्रा जालिया, बिसोर फेमिलि गैया, परियाल गैया, फिसा फिसौ गैयामोन बै संग्राम समाव। दासो हाबा जासंजोबदों। सासे सानैल'सो हाबा जानायमोन बै समाव बिएलसिफ्रा। बे एनजिपिफ्रा दिनै 35 बोसोरनि बारा संग्राम खालामनायखाय फिसा न'खरबो दङ। बिसोरनि फिसा फिसौनि आलाय सिलाय, रान्दि बिमाफोरनि गाबनाय, बिसिबां दुखु दाहा जों ससियेल मिडियायाव नुयोबा दुखु फैयो। नोंथांमोनाथ' हाग्रा गेजेराव थानाय, नोंथांमोननि खाथियावथ' बिथांमोनानो आश्रय लायोमोन। बेखायनो आं बे खोथाखौ रायखांदों। दा प्रमद बर'आ फायखारिबो दे, हाग्रामा महिलारिया मा होनना बुङामोन? बे हारि होननानै जाथिखौ फानदों बियो, बिटिसिखौ फानदों बियो, आरो बे 1 नम्बर थगायसुला। ओरैबायदि थगायोबाबा साख्रिखौलायनो बिना फैसा होदों आरो बिना फैसा थाखा गरसे जायाबाला होनबाय थायो। थाखा जायाखैबा थाखा जानाय बाथ्रा मानो फैयो? अथच जों सानफ्रामबो नुदों जे बै समाव हाग्रामा महिलारि लाबोनाय न'फोरखौ करापसन खालाम जों सानफ्रामबो ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ। दा बिथांमोनहा नैबे भट समावबो फैनो हागौ। निर्वाचনের সময়ে সবাই আসবে। বাংলাতে বেশি ভালো বুঝে না। হ্যাঁ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।